हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बरायनाय थाबाय। स' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननैसो गोदान भिडियोनि आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडियोखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। आरो भिडियोखौ जागायनायनि आवगोलावनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथा बुंग्रोनोसै। स्क्रिनाव नुनाय जिबि बड' मिक्सार चेनेला बेयो आंनि सेकेन्ड चेनेल रे लोगोफोर। स' बेखौ आं मैयासो खुलिदों एबा क्रिएट खालामदों। स' नोंथांमोना अननानै बयबो आंनि बे गोदान जिबि बड' मिक्सार चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। स' आं चेनेलनि लिंकखौ बे भिडियोनि डिसक्रिपसनावनो होनानै दोनखागोन। स' नोंथांमोना बयबो अननानै सापर्ट खालामोब्लानो जाबाय बे जिबि बड' मिक्सार गोदान चेनेलखौ। स' दानिया फैदो दिनैनि भिडियोनि मोननैसो आपडेटनि सायाव। स' गिबि आपडेटआवनो दङ जेसि नार्जारी प्रडाक्शन बेनारनिफ्राय गावनो रोजाबनाय मेथाइजों मोनसे गोदान मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडियोआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारीजों लोगोसे फैसालि गयारिखौ। स' नोंथांमोना सिगाङाव बिथांमोननि दाहोना रुवाथि मिउजिक भिडियोखौ नुखांखाबाय आरो बिथांमोननिनो दायो मोनसे गोदान मिउजिक भिडियोखौ जेसि नार्जारी चेनेलाव नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन। स' जायफोरा नायनो गोसो गुदुं बयबो नेना थायोब्लानो जाबाय। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शन बेनारजों बे बोसोराव गोदानै दिहुनजानाय बर'नि थै आबुं बर' सावथुननि मोनसे बर'नि थै टाइटेल सं एबा अफिसियेल भिडियोखौ बिथांमोना मेहेरगोनां फिल्म चेनेलाव हगारनानै होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना दासिमबो नायाखैब्ला स' बयबो थांनानै नायहैनो हागोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव दाख्लै बावैसो नोंनि खन्थाइ मुंनि अफिसियेल गोदान मोनसे मिउजिक भिडियो रिलिज जानानै थांबाय। आरो बेवहाय फाव खालामगिरि महरै दंमोन सिद्धार्थ बर'जों लोगोसे जेनिया ब्रह्म बिथांमोना। नाथाय बे मिउजिक भिडियोआव जेनिया ब्रह्मखौ गोबां मानसियानो माने हेट कमेन्ट खालामदों आरोना। स' नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन। स' आङो दिनै फुङावनो माने बे नोंनि खन्थाइ मिउजिक भिडियोखौ बेसेबां भिउ थांखो होननानै आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव चेक खालामनानै नायदोंमोन आरोना। बेयावनो माखासे गोबां मानसिफोरनि बायदिसिना लिरनानै हेट्स कमेन्ट हरनायखौ नुनो मोनदों। स' लोगोफोर बिथांखौ मानि थाखाय एसेबां हेट्स कमेन्ट हरदों बेखौथ' बुंनो हाला। स' सापर्ट खालामजानाय खालामजायियाथ' भिउवार्सफोरनि सायावसो नालाय। स' बेखौथ' जेबो बुंनो हाला। स' जेखियानो जाया मानो दिनैनि मोननैसो सर्ट आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।